गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय जिथि बावखुंग्रि फोरबोआ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै जिथि बावखुंग्रि फोरबोनि मेन गेटखौ बेखेवनानै होयो। बिटिआर सरकारनि टुरिज्म बिफाननि बानजायनायाव 12, 13 आरो 14 एप्रिलाव गासै सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय जिथि बावखुंग्रि फोरबोआ। दिनै फोरबोनि गिबि सानाव माराथन खारनाय, बावखुंग्रि फोरबोनि गाहाय दरखं बेखेवनाय, रुंसारि सानिक्य ब्रह्मजों बिबार बावनाय, दोरोङारि गेलेमुनि फिरफिला बिरहोनाय, गेलेमु बेखेवनाय, साइकेल सालायनाय, जौस्राङाव दोरोङारि बैसागु मोसानाय, गोजोननि थाखाय बावखुंग्रि मोदायजोखौ आरज गाबनाय, गला बेखेवनाय, दोरोङारि गेलेमु, हारिमुआरि बायदि बादायलायनायफोरखौ बेखेवनाय जागोन। बे बावखुंग्रि फोरबोनि लोब्बायै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। हाबाफारिजों बावखुंग्रि फोरबोआ जागायबाय आरो गोबां बोसोरनिफ्रायनो बेवहाय बावखुंग्रि फोरबोखौ फालिबोदों आरो देग्लायबो गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। आं मिजिंथिदों बे सानथामनि हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै खुंफुंजागोन आरो आगोलनि बोसोरफोरनि बायदियै जोबोद मोनसे मोजां थासारि। बावखुंग्रि हाजोआव गोदो गोदायनिफ्रायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाखोबोदों जिखौ बैसागोनि समाव आरो देग्लायबो गाखोगोन। दा बेवहाय माखासे फोथायनाय दङ। बे फोथायनायखौ लानानै रायजो राजाफ्रा बावखुंग्रि हाजोआव गाखोबोदों आरो बेखौनो मोनसे फेस्टिभेल एबा फोरबो महर होनाय जादों आरो बे फोरबो महर होनाय लोगो लोगोनो दिनै खाथि खालानि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लानायजों लोगोसे माखासे रांखान्थि बिथिङाव एफाब्लाबो मदद जानो हानायनि बायदिसिना दखान गला बायदिसिना होनानै एसे लाब जादों आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि खौसेथि, गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा ज' जानानै बे फेस्टिभेलाव बाहागो लायो आरो बे ओनसोलनि गोजोन आरो खौसेथिया अरायबो गोख्रों जानानै थायो। दा बेबायदि जोंनियाव गोबां टुरिस्ट स्पट दङ जायफोरखौ जोङो नेसनेल इन्टारनेसनेलाव लांनो हायोब्ला जोंनि ओनसोला रांखान्थि फारसे जौगालांगोन। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव बावखुंग्रि फेस्टिभेलखौ जों बोरैहाय आरोबाव गुवारै खुंनो हायो बेनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय हाबाफारि लानाय जागोन आरो बेखौ जोंनिफ्राय इतिमধ্যे जों सिन्था सरसा खालामदों आरो नैबे जेराव जों स्ट्राक्चारखौ बोसोरै बोसोरै खुङो बेवहाय मोनसे स्ट्राक्चार बानायनानै जाहाथे बेखौ एनिटाइम मानसिफ्रा बाहायनो हायो बेबायदि मोनसे परिबेस बानायनो थाखाय जों साननाय जादों। गेलेनाय बादायलायनाय जागोन आरो ट्रेडिसनेल फुड कम्पिटिशन दङ, कालचारेल माखासे प्रग्राम दङ। दा बे गासैबो बे प्रग्रामखौ लानाय जादों। आगोलावबो लादोंमोन, एबारबो लादों आरो एबार एसे आरोबाव मोजां डिसिप्लिननि गेजेरजों लानो थाखाय बिथांमोनखौ आं खावलायदोंमोन आरो बेबायदिनो खालामदों। इतिमধ্যे माराथन जालांबाय, हौवाफोरनि माराथन, हिन्जावसाफोरनि माराथन जालांबाय। स' मोनफ्रोमबो बिथिङाव एसे भेलु एडिसन मोजाङै बोरैहाय खालामनो हायो बिनि थाखाय माखासे हाबाफारिफोरखौ जोंनि डिपार्टमेन्टफोरखौ रायज्लायनानै जोङो बिथांमोनखौ बिथोन होनाय जादों। ओरैनो नेचारेल साइडखौ बारा डिस्टार्ब खालामनाया मोजां नङा, नाथाय बेवहाय माखासे स्ट्राक्चार जेराव नेचारखौ डिस्टार्ब खालामालासिनो बानायनो हायो बेखौ बानायनो थाखाय जों साननाय जादों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।